हेल' लोगोफोर गिबियावनो आंनि बे देलायसिम बायनाय इउटुब चेनेलाव बयखौबो बराय जासिग्रोनाय थाबाय। आं दा नोंथांमोननि सिगाङाव थ्रेडिं बानायनायनि भिडिअ लाबोनो सानदों। नोंथांमोना थ्रेडिं बानायनाया माबायदि नायलांबाय थाबानो जाबाय आरो आंनि थ्रेडिं बानायनाया जादोंना जायाखै कमेन्ट्सआव खोन्थाहर। दा बिदिब्ला लोगोफोर भिडिअखौ जागायलांदिनि।
भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय लोगोफोर। दे बिदिब्ला लोगो भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। बाय।